Hello guys, खुलुमबाय जेब्रामा चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। स' दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय नोंथांमोना आंनि टाइमनेलाव नुखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ'आ माबायदि। स' आं बारा बुंथ'नो सानथ'ला, नोंथांमोना भिडिअ'खौ नायग्रोबानो जाबाय। स' थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि। ओमफ्राय नैबेनो आरो मन्दिर, बेयाव सासे अजा थायो आरोना। बेयाव सैमा अरजानाय, जिबौ सौजानाय, बिदिनो फाग्ला फाग्लि जानाय गासैखौबो बेयाव ट्रिटमेन्ट खालामो आरोना। नोंथांमोनहाबो सोरबाफोर जिबौफोर सौजाबायदोंबा, सैमा अरजाबायदोंबा बेयाव फैबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नालाय नैबे बिफाङा जा गिदिरखा, मा बिफां होनोथाय, फाख्रि बिफांबो नङा, नामखौ मिन्थिलायलाङा, जायखिजाया जोबोर गिदिरथार। बेयो गोदोनिफ्रायनो दङनो। ओमफ्राय नैबे सासे फाग्लि जादों आरोना। नैबे सासे सिख्लाया दायना रायजादों होनदों आरोना बेखौ न'नि मानसिफोरा। बाट मानि थाखाय जादोंना दायनायानो मा मिन्थिला आरोना। नै दा बेबायदि कन्डिसन, बे सिख्लाया बेसारा उन्दै बिदि सिख्ला समावनो बिदि जायोबा मा खालामबावनो ना। बानायजानाय सिनि मानसि सिबाय सिख्लासो मोनना बिदिखौसो आं फाग्लि खालामजानायखौसो बेसारा नायलाय माबायदि एक्टिं बिदि जालाबायो आरोना। खुनु आन्दाज मोना जाहैदों गाव मा खालामो बिदि। स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै नुबाय जानो हागौ बिथांनि हालोदा माबायदि। सिबाय बेसारा बारा इयार्सबो जायाखै बेना, एराउन्ड 15 to 16 इयार्सल', मेट्रिक फाइनालल' होदोंमोन आरोना बिथाङा। बेयावनो बिदि खालामहरजाबाय बियो। स' एसे मोजां जाबानो खालामहरफिनो जाहैदों, बिदि एसे मोजां जाबानो खालामजायो। स' गोबां डक्टर अजाबो हमबाय, हामा नै ओमफ्राय दायो नैबे मन्दिराव लाबोनायदों आरोना माबायदि जायो। स' नोंथांमोनहा मा सानो बे भिडिअ'नि सायाव, जे आथिखालाव दायनाया दंमारोना गैमारला। स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामलां। स' एसेनोसै, गोजोन्थों।